गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैहाय 19 आगस्ट 2022 दिनैहाय चिरां जिल्लानि हिमालय हटेलावहाय बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन सोलिबाय थादों। दा बे हाबाफारिखौ जों चिरां जिल्ला बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सियेसन जानानै खोब बाख्नायदों आरो बिथांमोनखौ जोङो साबायखर होयो जे बिथांमोनहा दिनै जोंनि चिरां जिल्लायावबो बे अडिशनखौ लाफैनायनि थाखाय जों खुंफुं आफादखौ रोजा रोजा साबायखर जासिहरो। दा दिनैहाय बिथांमोना खुंफुं आफादा जोंखौहाय चिरां जिल्ला बड' सिनेमा आर्टिस्ट एस'सियेसननिफ्राय हांख्राय हरनायलाय जों दिनै बाहागो लाफैदों। बाहागो लाफैनानै जोङो गोजोननाय मोनदों जे जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम गोबां मेथाइ रोजाबगिरि, माखासे दामगिरि आरो खनगिरि, मोसागिरि, फाव खालामगिरि गोबां मानसिफोरानो बाव बाहागो लाफैदों। थ' आसा खालामो जोंनि चिरां जिल्लानिफ्रायबो माखासे अडिशन होफैगिरिफोरा सेलेक्सन जागोन दिनैनि थारिखआव जों आसा खालामदों आरो इसोरनाव जों बेखौनो आर'ज गाबगोन जे जोंनि चिरां जिल्लानिफ्रायबो जाय बिथांमोना अडिशनाव फैदों बिथांमोना सेलेक्ट जानानै जे फाइनालसिम दावखोलांनो हायो, बिनि थाखाय जों इसोरनाव आर'ज गाबगोन।